तुम लोग चूतिया बना रहे। मैं इधर खाता रहता मुझे क्या बोलता है तुम लोग? पानी नाम फी खाइए बुझ्छ पानी नाम फी डाइरेक्ट फुइयो डाइरेक्ट चाहिँ छुइयो थुक्पा जाने गासैखौबो आंनि नायगिरि आरो आंनि कन्टेन्ट नायगिरि आंनि भिडिअ नायगिरि बिथांमोनखौहाय आरो आंनि सोदोब आरो आंनि फाव फिल्म दिहुननायखौ नायगिरि बिथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलावहाय वेलकाम आरो फैदोंमोन जोङो इउनिभारसिटियावहाय आरो बाहाय मा फुड पयजनिं जानायलाय फुड प्लाजा होननाय मोनसे माबानिफ्राय लाबोदोंमोन नामा बेखौहाय आं होलांगासिनो दङ सोर जादों सोर मा जादों बेखौ होलांगासिनो दङ जों जाखिनि लानांगौ बेखौ लाबाय आरो दा माखासे स्टुडेन्टफ्रा जादोंमोन आरो फुड पयजनिं जादोंमोन सोरनाबा उदै सानाय सोरनाबा खिनाय गोबानाय जादोंमोन होननानै गावसोर फोरमायदों दा एसेबांखिनि सिरियास जाद्रायाखै अब्लाबो एसे दा फुड प्लाजा हिंदी तो आता है ना बोल तो कल तो हम लोग का बीएडी लोग का स्कॉलर था ना तो हम लोग सब प्रैक्टिकल कर रहे थे तो उसके बाद सबको फूड सप्लाई किया तो लाइक हम सब खा रहे थे मैंने अपना दोस्तों का भी खाया था जानाय मोनसे आं सेन बुस्थु बे मोननै रोखोमाव मोनसेयाव पटखौ होनो बे थिखा गोदैखौ होनो थांनानै मोजां जायो समावथ' नुबाय बिथांमोनखौ लांबाय 10थासोआव 11थासोआव थांनानै जेब्ला पेकेट होनानै जायो जाखांबाय आरोखि बाइकखौ जाखांनायनि उनाव माखासे स्टुडेन्टफ्रा एसे टेन्डेन्सिखौ गाज्रि मोनो आरोखि थिखा गोदै जाबाय माबा मोनसे प्रब्लेम जासिगोन नामा आंनाव मोनसे सन्देह जानानै 6जन स्टुडेन्टफोर आं दा लोगो मोनदों दस्रा गथ' सानै मास्टारबो दङ बिथांमोनहा एसे टेन्डेन्सि गाज्रि जादों आरो भमिटिंबो जादों गोबादोंबो आरो उदै गाज्रि जादोंमोनबो डायरिया थायो आरो खर' गाज्रि मोनदों बेबायदि जाखायो आरो टेन्डेन्सि गाज्रि जालांबाय ओंखायनो गाज्रि मोनदों आरो दा नैबे जाग्रा फुड प्लाजानिफ्राय लांदों क'क्राझारनि बे फुड प्लाजायावनो बे जिनिसआ जादों दा बे फुड प्लाजाखौ जों दा फिसा नायफामफैदों बिथांमोनाथ' दा दानि समावथ' दा नुबाय मोजाङै लाखिदोंसै खिन्थु मैयानि समाव बिसोरो बानायनानै लाबोदों जिनिसखौ खोनानाय मथे जोङो रिलायेबल सर्सनिफ्राय आरो बे मेनेजाराबो सिखार जादों बे बङाइगावनि सासे जिनिसखौ बानायनानै लाबोदों दा बे लाबोनायावनो गावसोरनि दायखौ गावसोर बारग'नो थाखाय बुंदोंना ओरैनो बानायनानै लाबोखानायखा जोंनाव जों बानायनाय घटनाया जाहैबाय हजों लाबोखानाय जिनिस बेयो बेयावबो मिथिबाय आरो already consumed. नाम नंगौ नामा सर मा नाम रिमसि रिमजि बसुमतारी रिमजि नामा बायोल'जि स्टुडेन्ट ना स्टुडेन्ट फर्स्ट इयार सेकेन्ड इयार फर्स्ट इयार semester first semester mana aja vomiting out tendency only or vomiting out देखिए तो जाए वेरी हो जाओ ना मिला है तो बेटा mana प्रिया नते ना मजा vomiting tendency है ना प्रिया नते ना vomiting tendency Hashwani? Pekador ना? अच्छा क्या नाम? मिस्टर शुभम सिन्हा. After consumption, any feeling? No tendency? vomiting थोड़ा हुआ था
सर मिले नहीं कौन बनाया था बनाया कौन था हाँ? माल बंगाईगांव से या बनाया कौन था बोल रहे हैं इधर तुम बनेगी ना बोल रहे तुमने बनाया था तो ये तुम मतलब चिकन कैसे किया हाँ हाँ कैसे गया है वो आपने मतलब मेरा ट्राई किया कैसे क्यों ये डस्टबिन को थोड़ा साइड में रखना चाहिए था ना इसमें क्यों रखा है आज ये ऐसे क्लीनिंग किया ये लोग ये आएगा बोल के कल से नहीं तो गंदा रहता है मुझे मालूम है ना आज बनाया क्यों नहीं पी रही है बनाया क्यों नहीं itu sini aja jadi ada nak bebas saja nak boleh di sini hari pun tapi nak ada apa yang lain ada apa yang इधर से नहीं बना ये बना के है उधर से है वैसे है ना सर नहीं bisa mesti enggak kaligasin dong dalam saya istimewa में होटल का बाने नाम ये मुंबई नहीं पैसे हम का लोग चूतिया बना रहे हम लोग को ठीक है ऐसा पीटेगा तो तुम लोग चूतिया बना रहे मैं इधर खाता रहता मुझे क्या बोलता है तुम लोग मुझे क्या बोलता है डेली इधर से सामान खाता है तो मुझे मालूम नहीं है ये चीज किधर से आता है तुम लोग गुमराह करने के लिए चक्कर में गुमराह करने का चक्कर में बना के लाता है इधर गुमराह मत करो ठीक है चलो गुमराह मत करो तू पाचेगा जो उसमें मैं बोल रहे तू पाचेगा इतना पूरी तरह पाचेगा जिंदगी रोना पड़ेगा तुझे ठीक है So दिनैहाय जेरावबो नाइटिं लागासिनो थारमाने थिखा मोनदों ना इउनिभारसिटियावहाय का फैसला तो मक्खी बैठेगा क्या उसमें मक्खी बैठेगा उसमें ये देखो ये मक्खी नहीं ये मक्खी नहीं है ये क्या है ये क्या है ये देखो ये आइटम है ये क्या है ये सब क्या है ना जब मैं बोलेगा आपको भी बुरा लगता है ये जो भी बोल के जाते हैं तो बुरा लगता है आपको भी ये कितने दिन से रखा हुआ है
डेली वो डेली बनते हैं। ये हम बोले तो ये पूरा लगता है आपको। हम ऐसा नहीं है। आलु मुरादाबाद माने साफ्रा गासिबो थांफैजोब आलुआवहाय ओमफ्राय माबायदि दोनो अभी जस्ट बनाए हैं, अभी जो तुरंत बनाए हैं, ये भी अभी बनाए हैं। कौन सा वाला वो अभी बनाए हैं, इसको बंद करके रखो। ये हाँ बंद करके रखो बंद करके रखो, ये सब बंद रखो। अरे ऐसा ओपनली नहीं रखना यार ओपन नहीं रखो। दोननायावबा साफा एकदम स्टेन्डार्ड जेबो एम्फौ बायै सिङाव हाबना नायोब्ला एकदम लेथ्रा बाव दोननायावबो बिराद साफा एकदम क्लियार